खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सोरखारि देहा फाहामसालिनि माखासे सोरखारि डक्टर आरो माखासे नार्सफोरनि हेंथायै सोरखारा मा राहा लागोन डिउटि थानायनि उनावबो सोरखारि डक्टरफोरखौ हस्पिटाल बा देहा फाहामसालियाव जोङो मोननो हाया आरो माखासे नार्सनि खाब्रां राव बाहायनाय बेनि सायाव मा राहा लागोन सोरखारा गुबैयै बिटिसि सोरखारनि सावस्रि बिफाना बेनि सायाव मा राहा लागोन गसाइगावनि आरएनबि सिभिल हस्पिटालाव फिन सोमजिदों मोनसे जाथाय डक्टर आरो डिउटियाव थानाय नार्सआ गावसोरनि बिबानखौ मोजाङै मावैनि थाखायनो गथ' जोनोम होनो गोनां सासे बिमाया गावनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जाबाय गसाइगाव मास्टारपारा गामिनि जनपल मुसाहारिनि बिसि मामनि मुसाहारिया डिलिभारि होनो फैनाय समावनो थैनो गोनां जाबाय डक्टर हाफिजुर रेहमान डक्टर ममिता दास आरो नार्स रायमती नार्जारिनि थाखायनो गोरबोआव गोनां मामनि मुसाहारिया थैनो गोनां जाबाय होननानै अजदखौ होयो नखरनिफ्रा मामनि मुसाहारिनि फिसाया फोरमायथिनाय बायदिब्ला उदै सानायलाय देहा फाहामसालियाव लानानै फैनाय जादोंमोन बेनि उनाव इन्जेक्सनबो होदोंमोन आरो माखासे मुलिफोरनि मुंखौ लिरनानै होनाय जाखाबाय बेखौ मोनायाव नार्सआ जाहोफैगोन होननानै बुंदोंमोन डक्टरा नाथाय हरनि 10:30 रिंगासिमहालागै रावबो नार्सआ फैनानै मुलिखौ दौफैयाखैमोन बेनि थाखाय डिउटियाव थानाय नार्स रायमती नार्जारिनियाव थांनानै बेनि बागै सोंथि खालामहैदोंमोन जेराव रायमती नार्जारिया गोरा खाब्रां राव बाहायदों आरो गाज्रि आखुथाय दिन्थिनानै खथानि सिङाव हाबलांदों आरो उनाव ओंखारबोफिनाखै मुलिखौबो होफैयाखै होननानै फोरमायथियो अखानायै फुंनि समाव डक्टर ममिता दासनोबो गोबां खेब कल हरनाय जादोंमोन नाथाय डक्टरा फैयाखै जेब्ला मामनि मुसाहारिखौ डिलिभारि रुमाव लानानै थाङो अब्ला सेलाइन होनाय जादोंमोन बेनि उनावनो देहाखौ जोबोद गरम मोनदों होननानै फेन होहोदोंमोन आरो बेनि दसे उनावनो मामनि मुसाहारिखौ थैबाय होननानै फोरमायथिदों होननानै मिथिहोयो फिसाया बे जाथायनि बिजिरनाय नांगौ होननानैबो दाबि खालामो फिसाया आरो बिटिसि सोरखारा बेनि सायाव जाहाथे राहा लायो बेनि थाखायबो सोरखारनिसिम खावलायो बिथाङा जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनाले सावथुन नायनो थाखाय मोनफ्रोमबो सिनेमा हलाव सुबुंनि बाना जाय माब्लाबाबो जाफेराखैमोन बेफोर जादों आसामाव जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनाले सावथुन नायनो थाखाय फुंनि 3:30 रिंगानिफ्रायनो लाइन बा सारि जानानै थादों नायगिरि बिथांमोना रिपर्टनि बायदिब्ला आसामजों लोगोसे गासै नर्थ इस्टआव मोन 92नि बांसिन सिनेमा हलाव रय रय बिनाले सावथुनखौ दिन्थिनाय जादों आरो गासै फ्राय 600 श' दिन्थिनाय जादों जेराव श'खौ गुबुन गुबुन सानफोरनिफ्राय बांसिन दिन्थिनो थाखाय माखासे सिनेमा हलफोराव फुंनि 4:30 रिंगानिफ्रायनो दिन्थिनायखौ जागायदों आरो बेखौ नायनो थाखाय फुंनि 3:30 रिंगानिफ्रायनो सुबुंफोरा लाइन जाफैदों बा सिरियाव थाफैदों सेंग्रा सिख्ला गेदेर उन्दैफोरजों लोगोसे बैसो जानाय सुबुंफोराबो हर गेजेरनिफ्रायनो लाइन जाफैदों रय रय बिनाले सावथुन नायनो थाखाय बैसो जानाय आबैयाबो बाम जानानै फैनानैबाबो सावथुनखौ नायनो ओंखारबोदों गमामायैनो जोबोद दुखुनांथाव सावथुन नायखांनायनि उनाव गासैनिबो मेगनाव मोदै गदों गाबालासे रावबो थानो हायाखै खायफाया सावथुन जोबनायनि उनावबो सिनेमा हलखौ एंगारनो गोसो जायाखै खायफाया सावथुन नायफुबाय थानायनि गेजेरावनो देहा गाज्रिबो जादों जुबिन गार्गआ जेन गावजों मा जानो थांगासिनो दङ बेखौ गासैबो मिथिखायोमोन आरो बेखौनो सावथुननि गेजेरजों फोरमायनो नाजानायखौ नुनो मोननाय जादों होननानै फोरमायथियो आरो बेनोदि जुबिन गार्गनि जोबथा सावथुन बेनिफ्राय आरोबाव जुबिन गार्गनि सावथुन आरो मेथाइफोरखौ खोनासंनो मोननाय नंला होननानै दुखु फोरमायथिदों जुबिन गार्गखौ अनसायगिरिफ्रा फोरमायथिनो गोनांदि माखासे सिनेमा हलफोराव जुबिन गार्गनि थाखाय सिटबो दोननाय जादों थिग बेबायदिनो जुबिन गार्गनि अनजालि बिसि गरिमा सैकिया गार्गआबो जुबिन गार्गनि थाखाय गावनि साखाथियाव सिट दोनदों जायखौ बिहु गामसाजों साजायफबनानै दोनदों बिथाङा सुबुं समाजखौ लाजि फोनांनाय फिन मोनसे मुगैथाव जाथाय 62 बोसोर बैसोनि ब्रज कुमार ब्रह्मआ नखरनि फिसौजो सोमोन्दो जानाय उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों चिरांनि बिजनियाव जादों बे मुगैथाव आरो लाजिनांथाव जाथाया 13 बोसोर बैसोनि थाखो 8आव फरायनाय उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै गोरबोआव दोनदों दायनिगिरि ब्रज कुमार ब्रह्मआ बिजनि काबलि बागाननि थागिबि भारतीय रौनिया हान्जानिफ्राय आजिरा मोननाय जाथाया सोराङाव फैनायनि उनाव पुलिसआ दा ब्रज कुमार ब्रह्मखौ एरेस्टबो खालामबाय हिन्जावसानि बिमाया फोरमायथिनाय बायदिब्ला जाथाय जानायनि बागै नखरनिफोरा जेबो मिथिनो मोनाखैमोन उदैयाबो नुसाराखैमोन जायनि थाखाय जेबो हमनो हायाखै आरो गुबुन गुबुन सानदि बायदि साइकेलजोंनो फरायसालियाव थांलाय फैलायखौ खालामबाय थादोंमोन होननानै फोरमायथियो जेब्ला हिन्जावसाया उदै सानानै थानो हायै जायो अब्ला बार गाज्रि नांदों साननानै अजानाव दिन्थिनाय जादोंमोन नाथाय सानाया खम जायनि थाखाय फार्मासिस्ट लिंहरनानै बिजिबो थुदोंमोन अब्लाबो सानाया थाथ'वाखै
बिजनि टाउनाव लाबोनानै डक्टरनो दिन्थिनायनि उनावसो गासै जाथायानो सोराङाव फैदों होननानै फोरमायथियो बिमाया आरो सोर बेबायदि खालामनाय बेनि सोमोन्दैबो उन्दै हिन्जावसाया फोरमायथिदों होननानै मिथिहोयो। ब्रज कुमार ब्रह्मआनो बेबायदि खालामदों आरो खेबनै खालामदों होननानै उन्दै हिन्जावसा गथ'आ बिमानो फोरमायथिनानै लादों होननानै फोरमायथियो बिमाया। इन्डिया वमेन्स क्रिकेट टीमा जारिमिन सोरजिदों। इन्डिया वमेन्स क्रिकेट टीमा आईसीसी वमेन्स वर्ल्ड कप फाइनाल 2025 सौहैबाय। सेमि फाइनालाव अस्ट्रेलिया वमेन्स क्रिकेट टीमखौ फेजेननानै भारतनि हान्जाया फाइनालाव सौहैनो हाबाय। आइजोफोरनि वन डे इन्टारनेशनेल ओडिआई गेलेनायाव भारतनि हान्जानि गेलेगिरि जमिमा रड्रिगुएज बिथाङा गाव हारसिंनो 127 रान बानायनो हादों आरो केप्टेन हरमनप्रीत कौर बिथाङा 89 रान गाव हारसिंनो बानायनो हादों आरो बिथांमोननि गोख्रों गेलेनायजोंनो भारतनि हान्जाया अस्ट्रेलियाखौ फेजेननानै फाइनालाव सौहैनो हादों, जाय मोनसे जारिमिन मानोना अस्ट्रेलियाया 338 रान सेट बानायदोंमोन। बे 338 रानखौबो सिफायनानै भारतनि हान्जाया अस्ट्रेलियाखौ फेजेननानै फाइनालाव सौहैनो हादों। सेमि फाइनाल गेलेनाया नेभि मुम्बाइनि DY पाटिल स्टेडियामाव जादोंमोन। बे देरहानाया भारतनि थाखायल' नङा, गासै बुहुमनि थाखायनो मोनसे गोदान जारिमिन, जेराव अस्ट्रेलियानि क्रिकेट हान्जाया 16 खेब चेम्पियन जानो हादोंमोन। नाथाय अस्ट्रेलियाया बे खेबाव सेमि फाइनालाव भारतनि आखायाव जेननो गोनां जाबाय आरो दा फाइनाल गेलेनाया रबिबाराव साउथ आफ्रिका आरो भारतनि वमेन्स क्रिकेट टीमनि गेजेराव जागोन। BPF दोलोआ देरहासार जानो हानायनि रंजानाय फोरबो फालिदों अदालगुरियाव। अदालगुरि जिल्ला सानजों लोब्बा लाखिनानै अदालगुरि स्टेडियामाव रंजानाय सानबो फालिदों। बे रंजानाय सानाव बाहागो लादों हाग्रामा महिलारि बिथाङाबो, जेराव BTSनि डिपुटि CEM रिहन दैमारी आरो दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफ्राबो बेयाव बाहागो लादों। रंजानाय सानाव बाहागो लानायनि अनगायैबो गोबां जौगालु बिथांखिनि अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होदों हाग्रामा महिलारि बिथाङा। रंजानाय हाबाफारि लानायनि सोमोन्दै BPF दोलोनिफ्राय फोरमायथिदों दि अदालगुरि जिल्लायाव साबाबो बिजाथिफोरा BPF दोलोनिफ्रायनो देरहासार जाजोबनो हादों। बेनि अनगायैबो अदालगुरिनिफ्रायनो रिहन दैमारिया डिपुटि CEM मोननो हादों, प्रेस मुसाहारिया EM, अदालगुरिनिफ्रायनो स्पिकार आरो अदालगुरिनिफ्रायनो चरण बर'आबो मन्थ्रिनि बिबानखौ मोननो हाबाय होननानै फोरमायथियो BPF दोलोनिफ्राय। अदालगुरियाव थाबैनो मिनि सेक्रेटारियेट लुनाय जागोन होननानैबो रादाय होयो। बिसायख'थिनि समाव रादाय होनायफोरखौबो मावनो थाखाय हाग्रामा महिलारिया फोसावबाय, जायनाखि लाइमोनफोरनो 100 कौटि रां होनो थाखाय रादाय होदोंमोन। बेखौ होनो थाखायबो बेनि थाखाय इयुथनि दैदेनगिरिफोरखौ लानानै कमिटि दानाय जाबाय आरो साननैनि गेजेरावनो फोसावनानै होनाय जागोन आरो बिथांमोनहा मोनफ्रोमबो बियाबावनो गिदिंथिंगोन होननानै फोरमायथियो। लोगोसेनो हानि पाट्टा होनायनि खामानिखौबो बिसायख'थिनि सिगांनो जागायजेनगोन आरो आइजोफोरनो बोसोराव 40 कौटि रां होनायनि खामानिखौबो जागायजेनगोन होननानै फोरमायथियो। BPF राजखान्थि दोलोआ NDA जों अफिसियेलि एलायन्स जाखाबाय, जायनाखि BPF दोला गाव हारसिंनो सोरखार दानो हानाय बायदि मासियाव देरहासार जानो हादों। बेनिखायनो खामानि मावनायाव जेबो जेंना जानाय नङा आरो सेन्ट्रेल आरो स्टेटनिफ्राय फाइनान्सियेल पेकेज फैनाय बा गुबुन गुबुन खामानिफ्रावबो मदद मोननो हागोनखौ फोरमायथियो BPF दोलोनिफ्राय। हाग्रानि मैदेरजों फिन सासे बर' सुबुंनि जिउ खहा। तामुलपुर जिल्लानि कुमरिघाटा 3 नं अन्थाइबारि गामिनि आबाराम बसुमतारिया हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ खोमानो गोनां जादों। 73 बोसोर बैसोनिमोन आबाराम बसुमतारिया। फोरमायथिनाय बायदिब्ला आबाराम बसुमतारि बिथाङा मोनाबिलि समाव माइ हानायनि हाजिरा खामानि मावखांनायनि उनाव न' फारसे गिदिंबोफिनबाय थानाय समावनो हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजादों, जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। जाथाय जानायनि उनाव ओनसोल नाङैनो दुखुनि थासारि सोमजिदों आरो जाथायनि बागै हाग्रा बिफाननोबो खौरां हरनाय जादों। हाग्रा बिफाननिफ्रायबो जाथायथिलियाव नुजाथिफैदों। हाग्रानि मैदेरनि उदखारजों हरखाबै बेफोरबायदि जाथाय जानायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों न'खरनिफोरजों लोगोसे रायजो राजाफ्रा। लोगोसेनो न'खरनि सुबुंफोरनो जाहाथे सोरखारि अनसुंथाइ होयो बेनि थाखाय दाबि खालामो। फोरमायथिनो गोनांदि बगाजुलि हालामनि दाब दाब गामिफ्रावनो गोलाव समनिफ्रायनो हाग्रानि मैदेरा बेफोरबायदिनो उदखार खालामबोदों होननानै फोरमायथियो। मानसिनि जिउ फोजोबनायजों लोगोसे माइ आबाद, गय बिफां बायदिफोरखौबो गोबां खहा खालामबोदों होननानै फोरमायथियो ओनसोलनि सुबुंफोरा। जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनाले सावथुनखौ नायनो थाखाय गोलाव समनिफ्रायनो सुबुंफोरा नेनानै दंमोन। बे लेखायै मैया रिलिज जानाय लोगो लोगोनो गोबां लोब लोब सुबुंफोरानो ओंखारनानै रय रय बिनाले सावथुनखौ नायदों आरो मोनफ्रोमबो सिनेमा हलावनो सुबुंजों बुंफबदों। नाथाय माखासे सिनेमा हलाव पाइरेसि खालामनो नाजानाय जाथाय जादों, अदेबानि मबाइलजों खेबखुमानो नाजानाय जाथाय जादों। नलबारिनि बिलालुना सिनेमा हलावबो जानो मोन्दों बेबायदि जाथाया। फोरमायथिनाय बायदिब्ला मबाइलजों जाहाथे खेबखुमाया, स्टेटास होनो, फेसबुकआव होनो बा इन्स्टाग्रामफोराव होनो थाखाय जाहाथे मबाइलजों खेबखुमाया, बेनि थाखाय स्टाफफोरा गोबां खेब बुंथिखादोंमोन। बेनि उनावबो माखासे लाइमोनफोरा गाव गावनि मबाइलजों सिनेमाखौ खेबखुमादोंमोन होननानै फोरमायथियो।
जाउनाव माखासे लाइमोनफोर जायफोर लाइमोनफोरा बेबायदि सावथुनखौ खेबखुमादोंमोन मबाइलजों बिथांमोननि मबाइलखौ लानानै थांदों। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननो आं मोनसे मोजां खोथा फोरमायनो सानदों। जेब्लाहाय जोङो न'निफ्राय बाहेराव बेरायनो थाङो, बायजोआव जेब्ला जों थाङो, अब्ला जोङो न'नि जानाय लोंनाय बेफोरखौ गोसोखाङो नङासै? आंथ' बिराद गोसोखाङो। माने हटेलफोरनि जायै बरिं जायो, रेस्टुरेन्टफोरनि जायै बरिं जायो, नङा होमबा? न'नि ओरैबायदि ओंख्रि मोनजानाय मोनबा, अमा बेदर, न'नि जोंनि बर'नि स्टाइलाव संनाय अमा बेदर, अनला सबाय बेफोरबायदि मोनजानायबा, नारजि ओंख्रि मोनजानायबा बेफोरबायदि जों सानो, नङा होमबा? दा बेनिखायनो आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों। मोनसे मोजां खौरां आरोखि ना। जोंहा सिक्किम गेंटकआव जोंहा बर'नि हटेल दङ, सिगांबो दंमोन, नाथाय गेजेराव माखासे उसुबिदानि थाखाय बन्द जादोंमोन। दा बे हटेलखौहाय बेखेवफिनबाय, साइमन हटेल, बे हटेलखौहाय बेखेवफिनबाय सिक्किमनि गेंटकआवनो। दे बे हटेला बर'निनो, जोंनिनो बर'निनो, सिगांनिफ्रायनो दंमोन सिक्किमनि गेंटकआवहाय। सिगां CM रेसिडेन्सनि साखाथियावनोमोन, खिन्थु माखासे उसुबिदानि थाखाय हटेला बन्द जानानै दंमोन। दायो बे हटेलखौ बेखेवफिनबाय। बे हटेलाव थानायजों लोगोसे जोंहा बर'नि जानाय लोंनाय अमा बेदर, नारजि सबाय बेफोरखौ मोनजागोन आरोखि, जानो हागोन। लोगोसे हटेलनिफ्रायनो टुर सार्भिसबो होगोन आरो। हटेलनि भिउखौ नोंथांमोननो एसे दिन्थिनो आखायाव लाबाय, नोंथांमोनहा नायलांनो हागोन। साइमन हटेला सिगां CM रेसिडेन्सनि साखाथियावनोमोन। दा बेखौ सोलायनानै अल इन्डिया रेडिअ क्वार्टारनि साखाथियाव लांनाय जाबाय। लाल बाजार ट्राफिक पइन्टनि साखाथियावनो 3 मिनिटनि जानथायावनो बे बर'नि हटेलखौहाय नोंथांमोनहा मोननो हागोन। सिक्किम जायगायाथ' ओरैबायदि समायनायखा, आंबो सिगाङाव थांखांबाय आरो आंबो बे साइमन हटेलावनो, जोंनि बर'नि हटेलावनो थादोंमोन। नोंथांमोनहाबो जुदि सिक्किमाव थांनायनि प्लान खालामदोंबा बे बर'नि हटेल साइमन हटेलावनो थानो हागोन। फोनांजाबनो थाखाय जानबुं नाम्बारा 7501510292 नङाबा 7896571045 7501292996। गिबियावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो लायोदि जोंनि साइमन हटेलावहाय जानायजों लोगोसे थानाय, बेनिफ्राय गासै ट्रिपखौबो जोंनो हेन्डेलियानि सार्भिस खालामनाय जायो। बे होखानाय नाम्बाराव नोंथांमोना फन खालामनानै जायखिजाया समावनो नोंथांमोननि रोंगौथिखौ मिथिना लानो थाखाय जोंजों रायज्लायनो हागोन। आं बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायनानै गोजोन्थों। मोजां, जोङो सिक्किम बेरायफैदोंमोन। जोङो नाथुला थांबाय, सांगुलेक थांबाय, बायदिसिना बुस्थु नायहैबाय। जोङो नायनानै फैखांनायनि उनाव जोङो दा गेंटकआव दङ। बाजैनि हटेलाव जोङो जाफैदों, बर' हटेल। बेखायनो बड'लेण्डनि गासैबो रायजो राजाफ्रा जुदि सिक्किम फैयोब्ला नैबे बाजैनि हटेलाव फैनानै जाफैबानो जाबाय। अमा नारजि, सबायजों दाउजों आरो बेजों लोगोसे बायदि रोखोमनि माने बर'नि आइटेमफोर मोनो आरो। बेखायनो जों बिराद मोजां मोनदों। माने ओंखामा जों दस्राखौ जायै माने मोजां मोनथारलामोन। दा मोनजानानै बिराद गोजोननाय मोनबाय आरो। Thank you. Welcome. खुलुमबाय। जोङो दाख्लै आं जेब्ला फार्स्टआव नायजेनदोंमोन सिक्किम रायजोआव जों फैनो होननानै जों थांखि लाखानायखामोन। दा बेयाव मा सानदोंमोन जे मोनसे इउटुबाव नुदों आरोना। दा बेयाव नुनायाव जे जोङो थाङोब्ला जे बाजेनाव हाबनानै जों फैगोन होननानै जों साननानै दंमोन। दा बेनिखायनो जों एकदम थारैनो बाजेनि लाइभ लकेसन हरनानै थारैनो बाजेनि हटेलाव मोनजाफैनानै खोब गोजोननाय मोनदों। Thank you, brother. Thank you so much, and most welcome. Next time visit खालामबाव आरो. Thank you. दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।